Maka sudah. Longpena suna deh. Neng suaba ser suna kan. So guys, karena apa nih? Dasu jenten pideng, मैयानिफ्रायनो गैयामोन आरो दिनैबो गैयामोन दासो फैदों। बेनिफ्राय अखा हानो नागिरगासिनो दं दे, माने खामानिबो मावदों अखाबो हानो नागिरगासिनो दं नै बोथोरा बोरैबा जाना फैदों। गुनलालानो। नों माया थांनो नागिरदों? नै दाखालि हिनजाव गोदानजों जिरायफानायनि गस्ला गांसे हैनां। ए ओंखाम जादों जाया नोंलाय? जाखांबाय। मा ओंख्रि? आलु, सयाबिन आरो माबा ना बेलाहि। ए आजिखालि ओंखाम ओंख्रि संनो मोनला माथो नोंलाय? सानै बिहामजो मोननानै ओंखाम ओंख्रि संबावगोन नामा आङो? Wah, डायलगा बारग'बाय होन। जेखिजाया आङो बालाबो लाना फैदोंसै दे, माने बे बालाया खम जाना दं आंना, बेनिखायनो आङो बालाखौ लानानै फैदोंसै। बोथोराबो बोरैबा आरो लोमजागासिनोबो दं आङो। मा जागोन आं बेखौ हमनो हाया, खिन्थु आङो बाला लायनानै फैथारनांगोन जेरैबाबो अखा हाबाबो। So guys, नै दिनै जाहांबाय माने आं बुंदोंमोन ना खुन्था गायगोन होननानै दिनै खुन्था गायदोंसै। बाला बैयाव रोगागासिनो बे दिनै गासैबो खामानिखौ मावदोंसै। मैयाथ' लाबोजोबखाबायानो आं गासैखौबो। रेमजेम बा हारसिंनो गेलेगासिनो नोंलाय? ओइ ओंखामबो जाजोबसै आङो। गासै बुना होनो ओंखाम होनानै बुनानै होनाय गासै ओरैनो गेदेर जा होननानै। Bara rengana, sabiku off खालामगासिनो मालाय बेना महेन्द्रनानै बेजायसो थायोनो जालालै। So guys, नों IPL नायनाया खिन्थु नों गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहा बेबो Lotus 365.in आव। बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै who will win match आरो who will win toss। 50+ कुइसनाव नों ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहानो हागोन। Lotus 365 थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो मोनगोन 365 नि बोनास। बेयाव नों मोननो हागोन 1-1 नि 24 आवर्स नि कास्टमार सपोर्ट। बेयाव 10 मिलियन नि बारा इउजार गेलेयो। क्रिकेटनि अनगायै बेयाव 200+ कुइसन दं जेराव नों गावनि ओपिनियन होनानै जोबोर मोजां प्राइज देरहानो हागोन। नवाजुद्दीन सिद्दीकी, उर्वशी रौतेला, सुनील शेट्टी, काजल अग्रवाल, नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बासाडर। तो गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम Lotus 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव। गाइस आं बुंदोंमोन ना मेसिनजों बोखांगोन होननानै, खिन्थु नै आङो मेसिनजों बोखांनो हादिया मानोना दिनै बालाया मोजाङै फैयाखैनो। दैयाथ' फैदों नै बै दै नुखादोंना, ओमफ्राय बोखांबाय थायो नालाय बेनिखायनो एसे रेस्ट लानांगोन बिसोरबो मेसिनाबो, नङाबाथाय आं बाला मोनो नङा। नेपालिफोरा बोखांगासिनो दंमोन बे गामिनिनो, जोंनाथ' बै नालाय, ओमफ्राय बिसोरना बे गामिनि नेपालिफोर सानैसो बोखांगासिनो दंमोन, बिसोरखौनो बोखांहोबाय आङो। दिनै नांथारगौना आंनाबो खामानिफ्रा एसे इमारजेन्सि जानानै दङ। अखा हानायखायसो मैया सानसे स्टप थाबाय, मैया भिडिअबो होदिया। दिनै आङो दैलि भिडिअखौ माने सानसेनो बानाय सानसेनो होगासिनो दं, बेफोरबायदि जागासिनो दाखालिनिफ्राय। एसे खस्थ' जायो थेवब्लाबो आङो सानसेनि भिडिअखौ सानसेनो होगासिनो। बेखौ लांदोनसै, बेखौ लांनानै आङो एसे दा नायदोनसै मा खालामनाय जायो। जाबाय न'आव थांसिगोन नै सनितपुरनि मानसिया। दे एबार मेट्रिक पास जानांगौ थाबनो। बे गारिजों हा गारनो नागिरदों आं गसालिनि थाखाय। So guys, बालाखौथ' लाना फैखाबायानो आङो। बेनिफ्राय नोंथांमोन बुंनानै दिनैसिम जोंहानाव माने मास मोनसे बारलांबाय। जों हाबा जानायाबो साननैसो जालांबायानो, बेनि आगोलावथ' मास मोनसे जाखादों अलरेडि। माने मास मोनसे जाफैबाय बेनि थाफैनाया, ओमफ्राय सानसेबो बेरायनो मोनाखै। आं आगोलाव बुंगासिनो दंखायोमोन खालि लामासिमल' थांना फैदों। बेनिखायनो आं नोंथांमोन बुंनानै दिनै जों दा दसे बेरायना फैदोंसै गामियाव। मिसल पुखुरि जाहैनो र' एसे जानो होनबाथाय राथा जायोना जाया जायो जायो भिडिअ'आव जाया होनलायगोन बे, नङाबा आंना सानफ्रामबो बिहरबाय थायो, ओमफ्राय होफैयोबो आं मालाबा। दा दिनैसो बेरायहैनो र', गामिखौ नुवाखैना खेबसेबो। नायहैथारदोंसै आं।
बेनिफ्राय हायोब्लाथाय मादैमोननावबो थांनि माने जोंनि आइनि असे बिनानाव नुबाबो बे जों गामियावनो बिसोरनावबो दा बेरायना फैदोंसै गामि नायथावथाव बेखौ गामि बेरायदोंसै ओमफ्राय जेब्लानोखि सान्दुंआ एसे दिनैनिफ्राय एसे दुंहांदों न'आवबो लिंहरगासिनो दं बिसोरा थांदोंसै ओमफ्राय जोंहानि न'निफ्रायबो थिनहरगासिनो दं माला थांगोन होननानै ओमफ्राय बिसोरबो माला फैगोन होननानै लिंहरगासिनो दं नायदोंसै र' सान्दुं दुंबानो थांदोंसै स' गाइस नै गायखांबायानो सानना ला बेनिफ्राय बे मोनसे नै बे मोनसेल'सै गायनो बै जायनिखौ गायजोब्बाय नै आं जुम खालामना देखायदोंसै र' बेनिफ्राय नै आं हा गारनो होदोंमोन ना दहाय एसे आगोलाव नै बेयावसो लामायावसो गारना दोनबाय मानो होनना बुंबाथाय नै बेयाव माबा जखा लानायफोरा जायाखैना दा आरो लाबोबावगोननो दा बेखौ नायदोंसै नै गासिबो ब्लक जाजोब्बाय बे इटाबो थाबाय बेजायबो थाबाय आंथ' गारिखौनो लाबोनो हादिया नै बेयावनो थाबाय आरो दा लाबोबावनांगौ हाया माने बेयाव गारबाथ' एसे गाज्रि जागोन नालाय नायदोंसै र' जुदि बे खामानिया नै बेखौ लांजोबथारनांसिगोन गासैखौबो बहुत खामानि ओंखारबाय दा आरो डाइरेक्टबो लांनानै दोनहैनो हानाय नंलाना बेयावनो हा गारना लाबाय बे हाखौ बोस्लायग्रोनांगोन फार्स्ट हाय गाबोनफोर गारबालाय जागौमोन आरो खिन्थु गाबोन हा गारनो हायोमोन माबानि थाखाय हायाखै दा अखा जाबाय दं नालाय हाखौबो रोगानाय नंला साननैसोबाथाय हाखौनो मोनोब्ला बोसोरसे नेलायनांगोन आङो होमबासो हा मोनगोन बेनिखायनो थाबनो गारदोंसै अखाफोराबो बोथोरा मोजां नङा हा जावबाय थानो हानायनि मा नायाबो ब्राबि गाइस जों ना बोनो थाखाय रेडि जाना दं नै गासैबो आस्राजों बोगोन जों हेलो mana ini? Katla. Iya sanda. Yo, ma silver. Karek kamu sih muni. So guys, sang tahu pun mana berai kan nane. So ang dalang itu tang na gitu khato tuh sih tini nangla. Gaban berai dan siang. Tini berai nungna nunglar. Hei, maka apa itu yuk? Maka sudah. Longpena suna deh. Neng suara ser suna kan? Neng suna nggak ser suna kan bangnya? Hai, agal longpen gosla sunu bayi menan makida. Sang siapa? Neng nawa ser tuh harus subra. Ibu mencet nama aku mak. Neng sunai aja sampai. Dasar gosla longpen sunu udah nge. Hai dai, ang lain atau tanan fikir tensi, sampai dini itu biar ini jangan lah, kawan naik tensi kawan pura kak.